Hello guys. Rongiyaव दंफैयो. Rongiyaव दंफैयो माने दासो सफैदों आरोना guys. मोनायावसो जोंना मोनायावसो बेरायो. टाइमा बिदिनो जागोन आसो. टाइमा लाइक खैथा जाखो? टाइमा हा? नयथा बेसे? नयथा 22. नयथा 22 जाबाय. दहाय दसे बावबाय आरो. नयथासोआव मोनफैबाय जाबाय आरोना. जोङो 7टा बेसेबायाव गाखोदोंमोन ना? 7टा ना 6:30 गाखोदोंमोन आरो हग्राजुलिनिफ्राय ट्रेनजों गाइस। बा रंगियावनो बेरायनो फैखादों आरोना ओरैनो। मोनायावसो बेरायनांगौलै गाइस। बरिया इन्जय दा नै माइकआ बक्स लागासिनो आरोना दावरावल'खा रंगियायाव। जों दा एसे बेरायला जोबनोसै रंगिया माबायदि टाउना आरो जायगायाबो एसे। जों सानैजों इन्जय फैबाय ट्रेनजों। अब्ला नायलांबाय था लोगोफोर साबसक्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामदो। नामा? अब्ला नायलांबाय था लेट्स गो फैदो आसोल माबा जाहैनोसै जोङो एसे कफि लोंनाय जायो ना मायो ओमफ्राय माबा मोनसे जानोसै आरोना नायलांबाय जानायफोरखौ लोगोफोर डेन्जार मानसिलै गाइस मा बुंबावनो आरोना नायलांदो नोंथांमोना नै गाइस बिदि आरोना नंबर प्लेटफॉर्मवर आली असेल कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 5 खोमसिलायबावलै पैसेंजर प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर आ रही है एक नै गुवाहाटी देसाईगांव इंटरसिटी एक्सप्रेस वाया रामाराव देवी नंबर प्लेटफॉर्मवर आली असेल कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 158 गुवाहाटी देसाईगांव इंटरसिटी एक्सप्रेस वाया रामाराव प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है For the kind attention आं खिथिखिथ' फैब्रा गोमालाबायगोन आन्दायलाबायगोनलै एसे रंगिया टाउन गिदिरथारना नायलांबाय था गाइस लोगोफोर थांसैलाय बेजों ओंखारसै आरोना ओंखारबाया नै गाइस लासै नै दायो गाइस स्टेसना गाजाखादा अबाव हाबनो र' एसे मानसि गैयियाव ना एसे मानसि गैयियाव नै स्टेसनाहाय दायो गाइस लोगोफोर ओरैबो स' गाइस नै दायो जोङो कफि लाबाय आरो सिंग्रा आरोना नै कफिया जाबायानो ना सिंग्राखौ नोङो जाबायानो आरोना कफि नै बरियानो सिंग्रा रङियावनो गाइस दखाना ट्रेन गाबनायानो देन्जार अरलै गाइस आसार बुंलायो आरोना जाबाय गुवाहाटि थांसिगोन मा होनदों गुवाहाटि जानांसिगोन गुवाहाटि जालाय हा ओरै साब्रा एसे गुवाहाटि थांसै ना क'क्राझार थांसै मा चिरां थांसै चिरां ओइ नै ट्रेना जों फैनाया खारफिनलांबावबायसो खर' सोलायनानै थांफिनबाय नै गाइस नै खारदों दा ओमफ्राय मानसिफ्रा नै थांग्राफ्रा ओमफ्राय दा जों जाख'लागासिनो आरोना स' गाइस जों दायो साहा माबा कफि ओमफ्राय सिंग्रा मेथाइ जाखांनानै ओरै टाउनसिम बेरायसिन आरोना ओरै थांसिन आरो जों बेजों ओंखारलांसिन आरोना गाइस नायलांबाय दा नोंथांमोना मोनायावनो आरोना गलासो मोनासो बेरायो मोनायाव बेरायनायनि मजायानो आलदा आरोना ना मा होनो आसोल नै जों नै रङिया स्टेसना नै ओरै नै मा दं नायना ला नै
गुसुल' बार बारखायो मोजां आरोना थान्दानो लोगोफोर टाउना ओरै थाबाय आरोना रङिया गाइस नै फाग्लासो बुस्थुबा गोलैथारबायमोन खेला आङो नै गाजा नुखायोलै मोनायावनो अखा हादोंमोन बिरादनो गाइस दिनै सानाव सानसे मोनानायखाय दासो एसे खमायदों दायो अखा गैला आरोना बारा नै अखायानो गैला होनजाबाय दासो गारदों मोनानानै दिनै सानसे जोंथिं अखा ओमफ्राय दा रङिया मोनफैना हागाबाय मोनाना ओमफ्राय अखायानो अखामोन आरोना जों सानसे जों माने गिसि जाखाबायना जियानो आसोल जियानो गिसिखा दिनै मोब्रोम मुसि दाबो नै ओमफ्राय आंथ' ओंखामखौनो जाबावाखै फुंनिफ्रायनो फाग्लासो रङिया मोनफैबाय दा जोङो 7थायाव गाखोदोंमोन ओमफ्राय 7ता साराय 6ता 7थायावनो होनदो क'क्राझारनिफ्राय ओमफ्राय दायो जोङो 9थायाव मोनफैदों साराय 9ता 10फ्राव 9थायाव मोनफैदों दा जों टाउन दसे बेरायसिन मोब्रोम मुसिनो ना फाग्ला अखा सिजाबाय जों गिसि जाजोब्बाय आरो ड्रेसानो लोगोद ओमफ्राय दा नै ओरै नायना लादो टाउना गाइस वा नै लाइटआ नै बरिया स्टेसन ओरै टाउना ओरै थाबाय आरोना गाइस टाउनाव दसे बेरायनोसै आरो जोङो लोगोफोर नायलांबाय थादो बिथांमोना गाइस नै रङिया टाउन नाखाय नाखाय इफाले लोगोफोर नै टाइमा खैथा जाखो दायो नायलाय टाइमखौ स' गाइस नै दायो जोङो टाउनथिं हाबबाय आरोना दा दसे रङिया टाउन ओमफ्राय बेलेगथिं दंबावो खोमालै टाउना बेलेगथिं बेरायबावगोन आरो टाउना गिदिरथारना बेल' नङा मोनायावनो आरो मोब्रोम मुसिनो जोङो गाइस टाइमा दायो खैथा जाखोमोनलाय नायलाय नायबावलाय खनसे बेसे जाखो नायलाय 9ता 45 मोनायावनो नै माबायदि बेरायदों जों मोब्रोम मुसि लोगोफोर नै थांनायफ्रा वाव फैसासो गैयालै बायदिसिना बायनोबो जोंना जालाबो खालामनो ओंखाम जानो फैसा गैया आरोना लोगोफोर अखायाबो गोगोम हाखादों नै ओरैबो दासो हागादों दासो भिडिअ खालाम मोनदों हागानायजों ओरै फै ओरै साइडजों गारि फैयो बिरादनो गाइस माबा आसोल मोनाबाबो गलासो टाउनसिम बेरायनोसै ना मोनाबाबो मोब्रोम मुसिसो गाइस दिनैबा हले भिडिअआ नोंथांमोना नायबाय था अननानै साबसक्राइब लाइक खालाम कमेन्ट खालाम भिउसफोरा बारायलायबाय मा होनो सानो बिदिनोसै होनो साबसक्राइब खालायलायदो अनलायलायनानै बर'जों बर' ओंखाम हटेला नैयाव गाजामोन आरोना एसे मोजांमोन बेगफ्रा आरो बेरायथि थांबावनोसै एसे नायलांबाय थादो गाइस स' गाइस नै दायो रङिया टाउना बन्द' जालाजोबसिगोन दायो टाइमाबो गोगोम जाबायना 10थायानो जासिगोन फाग्लासो स्टेसना बन्द' जाया होमबाबो स्टेसनाव थांबाय थागोन जोङो एसे दै थालाजोब्बायलै लामाया नै गारि फैदों साइडजों फैदो साइडजों थाबाय नङाबा बेलथायलांगोनबो मोनागुनानो वाव गाइस नाइट भिउ माथो खोमसि गोजालै ना बोथोरानो बोरैबा खोमसि जालाजोब्बाय अखा माबा सानावसो बेरायनो मोननांगौमोन मजा जागौमोन हरावसो जाबायना गाइस मोनागुनानो हरनिसो जाबाय जोंना नै जोंलायलायदों नै गोजौआव बिल्डिंआ नै फ्लांफ्लिं जोङो गाइस गाजा जोङो आरोना टाउन मेनालाय अबेथि थाखोब्रा थांनो मोननांगौलै स' गाइस नै दायो जोङो बेरायफुबाय थानाय समावनो अखायानो ज्रोम ज्रोम हालायबाय नै डिस्टार्बसो आरोना अखायानो बिराद जोंखाबाय आंथ' अखाखौ फेला बिराद बोरैबा मोनखाबाय आङो दखानावसो दा नै ओरै खोमसि थाथ'ना दं आरोना दखान बोरायफ्रावनो उफाय गैला मोनाबाय बेसेबा टाइम जाबाय अखायानो डिस्टार्ब गारला मा जाखो दा भिडिअ साफायनो मोनला मा माने ब्लगखौनो मोजां बानायथिनो मोना गारिया गाजालायो बोरैबा मोनखाबाय आं आयौलै सयथिबो दिनै सानसेयाव अखा सिजाबाय आरो गिसि जाहांबावबायमोन नै ओमफ्राय ओरै आसोला एसे पस्ट होलागासिनो पुलिस नाहरहां सोबहां बानायलागासिनो पुलिसखौबो बिराद गिनांगौना रङियायाव आं सोबालै आं सोबाहाय आं बिदियाव गैया आंखौ नोंसोर एसे सोगोन बायदि मोनदों नामा सोबा आं बिदिखौ जेबो निसा लाया आं जुमायबो लाया सिगारेटबो लाया बिरिबो लाया थांखुबो लाया आं जेबो लाया सादा सिदा मोजां
इउटुबावल' आं गोसो होयो आरो ना लोगोफ्रालाय सोबो आंना बहुत लोगोफोर दङ सोबो बिसोरो जायो लोङो नाथाय बिदियाव गैया आं दा लोगोफोर बर्थमान मोनाजों सिनायदों जानोलै मानसिखौ आयु सिनायखाया नै ना लाइट जोंबाबो ओरैनो लाइटआ अखायानो हालाबाय थायो माथो खालामनो दसे बेरायबावनोसै टाउनाव ओरैसो टाउन दंबावो खोमा ओमफ्राय स्टेसनावथ' दावरावखा बाखायो बिराद दावराव ने नै मोनाबाबो माबायदि साइकेल सालायो माबा गानजोबदोंना इसोरो गाजालै वाव स' गाइस जों दायो टाउननिफ्राय बेरायखांनानै ओरै स्टेसनाव ग्रोब फैफिनलायबाय आरो ना अखा हाबायना डिस्टार्बनो आरो खोमसिसि मोनाबायना ओंखायनो मोब्रोम मोनसे मोननानै उन्दुनो ओंखारलायलांबाय ओंखायनो फैफिनबाय आरो जोंनि स्टेसनावनो ओरैजाय माबायाव रङियावनो आरोना बिदिसो आरोना हेल' गाइस नै जों दायो स्टेसनाव जिरायफैबाय आरोना बरियानो बेरायनो बाबायलै बेरायसे बेरायनो खोमसि जाजोब्बाय टाउनाव बन्द' जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा नै आसोल जांजोंनो जिरायना दंना आसोल नावला खनसे बिदि मबाइलाव एसे बेस्थ' आरोना बायदिनो नायदों फट' साफायदों रिल्स बानायदों बिथाङा आसोला इयारफनाबो नै ब्लुटुथनि दामिबावसो आरोना ने दामियानो बेसेबां लानो नुलाय एसे दामफ्रा 800नो इयारफना दामिसो गानखायो जोङो गाइस मडेल आथिं हेबलाय नायनोसै आरोना ओमफ्राय दा ससमा हमदों आसोला बरियानो हरलाय ससमाखौ हमनायना माबायदि नुयो नै गोथांलायबाव ससमाया गाइस बिदि नुयो नायनोसै मोनायाव सानावथ' गाजा नुखायो जानांगौ आंनिखौ बावबोदों आं बावबोदों माने लाबोखायाखै आरोना आंनाबो गंनै ना मा दङ गंथामानो दं आंनाव मेरला दंलै ससमाया ओमफ्राय आं लाबोआखै बियो बिनिसोखा आरोना गोथां नुयो नै स्रां नुयो मोनाबाबो नै मडेल नुयोना आरोना माबायदि नुयो गाइस कमेन्टआव खोन्थाहरलाय आंखौ नै ससमा होमबा नै बे दं दा न' लादो न' हमफिनला हमफिन गाजा नुयो हमबाय आरोना दायो ने खैथा जाखो नायलाय टाइमा 11:04 मोनायाव 11:07 जाबायना ट्रेन गंसेबो गैला जों थांग्राया ओमफ्राय गाबोन फुङाव खारगोन आरोना गाबोन फुङावनो सोरांनाय लुबैबाय ट्रेनानो गाबलायबाय ट्रेन गाबलायबाय बिराद दावरावखा उन्दुनो ओंखारखाया बिराद थाम्फै अरोना थाम्फै बिराद अरो गाइस थाम्फैया बिराद अरो एन्थ' थाम्फै अरखायो गाइस उन्दुनो हाखाया जों थाम्फैया आरो नै अखा सिजोबनाय नै दैस्लुं जा आरोना नै ओमफ्राय ट्रेन गाबदों ओरैबो नै ओरैथ' मानसियानो मानसि आरोना गाइस नै ओमफ्राय जों ओरै खालि ओंखायनो ब्लक खालामफैबाय जों खालिखायनो ओरैथ' मानसियानो मानसि बिराद दावरावनो उन्दुनो सुख गैया थाम्फैजों माजों ओमफ्राय ट्रेनाबो गाबोन फुङावसो 5टासोआवनो खारगोन 6टासोआवनो खारगोन 5टा नङाबा 6टासोआव खारगोन ओमफ्राय जोंथिं 8:30 मोनहैगोन आरोना होजों हर'जिलियाव 8:30 ओमफ्राय दा नैबे ट्रेना अबाव खारगोनथाय थांगोनथाय नै खारबाय इयो गाइस खारबाय लोगोफोर वाव रङिया गाइस रङिया नै बेयाव पुलिसफोरजों सासे मानसि दामजाबाय दहायो माबा होजाबाय आरोना माबाफोर गान्जाफोर माबाफोर मोनदों खोमा पुलिसफ्रा बेयाव हमनानै मानसिफोर सासे मानसि आरोना पुलिसफ्रा हमनानै लांबाय लानानै थांबाय बेखौ बोनानै बिराद बुदों आरोना माबाफोर जादों मोनदों जानांगौ माबा गाज्रि बुस्थु गान्जाफोर माबाफोर मोनदों जानांगौ आरोना लांबाय बेनिफ्राय डाइरेक्ट हमनानै बेनिफ्राय ओंखायनो जों ओरै फैखाबाय आरोना रावबो गैयियाव एसे फाल्थु देखायजायोना बेयावहाय ओमफ्राय दा ट्रेना खारलांगासिनो आरोना लोगोफोर इन्जय खालामगासिनो आरो जों टाइम पास ना माथो खालामनो आरोना खारलांगासिनो वाव ना सोर हरलायखो सिख्ला नामा हरलाय लाबलाय सोर बियो दावहरना एसे सोर बियो भिडिअ कल हरबावदों ओइ सोरलै नोङो सोरलै नोङो सोर इयो मुनुसो ओइ आसोल ओइ मुनुस ओइ आसोल आंखौ सिनायदों औ अबाव दंब्रा आं नै खेला ब्लग बनायलागासिनो नै ब्लग बनायलागासिनो आं नायनो मबाइलखौ नै आसोल नै मबाइलखौ नाय मा नाय मबाइला मायदि हमदों आङो
गाजाना नै आसोल नै रङियायाव नै सासेया नै आसोल नुफैदेखायाखै एबार नै मबाइला इयो गाजा बनायोब्रा फाग्लासो नों बेखौ गाबोन नायदोलाय नै बा भिडिअ कल नायबाय आरोना नै जोङो माथो मोखांखौ नुवालै आसोल बोरो मोखांखौ नुवा माथो बोरै खबरा मोजां ना अबाव दङ दालाय अबाव दं मिनि नामा ससमावलाय दोनना हर ना खबरा बिदिनो गोसोथोनाय गैयाना गोदाव सोराव सिंगेल जिबन ना थाम्फैसो अरजाला जोब्बायलै रङियायाव फाग्लासो रङियायाव थाम्फैजों दावराव ट्रेनजों उन्दुनो मोनला दिनै हरसे ओंखाम उखैनायाबो जाखाला होदों माथो नोंथांखौ लागायदों माथो ना थाम्फै अरदोंलै खेला जालालै गाइस अखा सिजा लोमजासिनसै दिनै फाग्ला मोनबायलां दिनै मा जाबावगोन रङिया फैनानै अ माय गड गाइस उफाय गैया लोगोफोर बेरायलाबायनायसैलै उन्दुगानायनि ओंखारगानायनि मा जाबावगोन थाबायग्लांसै दसे बेरायलाबायदोंलै गाइसबो नै आसोला माबा भिडिअ कल रायलायगासिनो आरोना मिनिलागासिनोसै बिसोरना फाल्थुसो लोगोफ्रानो भिडिअ कल हरखायो गला गोजा गाइस मा बुङो आरोना स्टेसना दा बेयाव खालि गोजा नै ओरैबो खालि ओरैबो ओमफ्राय दा नै खालि बरियानो फेब्रेटथारना ओइ फांखाया नै बार नांदों बेयाव गुसुनो बेयाव थाम्फै अरनाय नङा नै थाम्फै अरनाय नङा नै फांखा दं गाइस नै गोजौआव नै फांखा थाम्फै अरनाय नङा गुसु आराम नै भिडिअ कल नायनाया नै बिरि सोबलायलायदों मालाय नायखावदों आरोना ओरै बिदिनोसै आरोना गाइस ओरैनो बेरला स' गाइस अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायना बोरै मोनखो मोजां मोनबोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो गोसो साबसक्राइब खालामना होलांदो आरोना अब्ला लोगोफोर जों दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसिगोन आरोना लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बिदिनो मोजां भिडिअ लाना फैबाय थागोन लोगोफोर साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर साबसक्राइबखौ फल' खालामना होदो लाइक खालामदो आरोना लोगोफोर अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय